उनाव नों जोंनि मावनाय दांनायाव जोंनि अनेक गेना गोरोन्थिबो जानो हागौ भुल बान्थि मोनोबा निमाहा होनांगोन दिनैनि बिसिनि न'खर फोलेरखौ हे आइ अनसलनि बिमामोना जाहाथे बिसिनि न'खराव धन दौलत थाखा फैसा माइ माइरं गासै सामलायनानै अराय नोंसोरखौ सिबिनो हानाय बर बान्सा होनांगोन दहाय इसोर दहाय आफा। गुड मर्निं एवरीवन वेलकम टू बैक माय यूट्यूब चैनल दावगा हारिमु आफाद ब्लग भिडिअ नैबे समाव आं गानै जोमै ओंखारदों दिनै सानडे बिखेकके जोंनि दावगा हारिमु आफादनि आफादगिरि न'आव गोबां दिननिफ्राय बिथाङा दावथु बिखाखौ गायस्लायनो बा हेबस्लायनो हायाखै होनना बुंदोंमोन तो दिनै जोङो रामसियारि आं बसुमतारी जों दिनै बेरायफुंजानो ओंखारबाय आरोखि दिनै बिथांनि दावथु बिखाखौ जोङो मिरामिथि खालामनो बा गोदानै हेबफिननो थाखाय तो नोंथांमोना जाय बाथौ सिबियारि गासिबो लाइक आरो शेयार कमेन्ट खालामदो नोंथांमोन देखायलांगासिनो दङ जोंनि दावथु बिखा हेबनायाव गेना गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना प्लिज कमेन्ट खालामदो आरो लोगोसे नायबानो जाबाय आरोखि जों थांगासिनो दं दा ठीक आसे मिथिंगानि जिब जिराद एबा सिखिरियाथ' जोंनि बर'नि आंगो एम्फौ गोलैयो नङा होमबा ঠিক আছে কাম লাগি আছে বনাই itu patla kurang bro habna video banai dong Mujang mansi dong. सारा खेबनोबो मामा जाबायना बुस्थुआ लेवार बारि जाबाय अबाव बैथिं थांनोबो लेवार ओंखारबावदों ओंखारगोनथ' आरो बे लेवारालाय बिथिं हमना गारहरलै बोरमा थाबानो फैयो बेनो मोनसे जार गुफुर बियो दा कय कोटि जाबा गावसोरनो मोजां नांनाय नङा जिदाइन जरा खुन्थियाखौ गोजामखौ गारनानै गोदानजों बेंनानै दोनदों बेयावहाय रायजो राजा मावनायाव दांनायाव साननायाव हनायाव गेना गोरोन्थिबो जानो हागौ गेना गोरोन्थि मोनोब्ला नों आफाया रायजोफोरखौ निमाहा होनांगोन नै जों दिनै हरखाबै जिदाइन जरा खुन्थियाखौ बेंनानै दोननायलाय अराय सम बे बेंनायाव नों आफानि बादे नेम निथिजों सोलिनो जों हायासै आरज हान्जाखौ जों होनाय जायासै हरखाबै जों न'खरनि फुरा
मा Jangan, bukan. नायनो हायाबादि ज्राब गारुब्रा Dohai apa jiwni giri anan gosai soरजिगिरि बावदों होनना दासान जोंलायनोखौ दाबो बावाखै अराय सम हे आफा सोरजिगिरि आनसाब्रा थानाय जों दिनै पश्चिम थाइगिरगुरि गामिनिनो बेंगिरि हादेंग्रा रबिराम बसुमतारीनि गोथार सिथ्लानि गोथार थानसालिनि 18 जरा खुन्थिया गोजामखौ गारनानै गोदानजों बेंनानै जों गामिनि रायजो राजा लिंनानै नखरनि फुजा लिंनानै देउरि हान्जाखौ लिंनानै नों आफानि गोजाम खुन्थिया 18 जरा बोखारनानै गारनानै गोदानै जों बेंनानै दोनदों नै दिनै गोथार साननि गोथार नों आफाया अननानै नै जों दिनै देउरि हान्जा जानानै नों आफानि सेराव गोदै गोथाव फिथाइ सामथाइ बावनानै होदों बावनायाव दोननायाव जों देउरि हान्जा